साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय। अनजाग्राफोर नोंथांमोना मोनथिगौ ना बाइबेलाव दै आरो थावखौ लानानै गले गले बाथ्रा बुंनायखौ? ना बेफोरो साधारन लाव लाव मुवा गोनजा नामा? ना बिनि आन्दोआव बोलोगोरा आत्मिक रहस्य दंखोमायो नामा? अनजाग्राफोर नोंथांमोना मोनथिगौ ना सैताना थाव आरो दैखौ मानो गियो? नोंथाङा जुदि बेफोर सोंलुनि फिननायखौ मिथिनो हास्थायदोंब्ला अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायदो। मानोना आङो दिनै बाइबेलनि बै रहस्यखौ बुंनो थांगासिनो दङ। जानो हागौ नोंथाङा जायखौ माब्लाबाबो खोनाफेराखै। बेनिखायनो गितफोरनि 23 नम्बरनि 5 सिरिया ओरैहाय बुङो, नोङो आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थुरसिखौ बबाय, नोङो आंनि खर'आव थाव फुनबाय, आंनि खुरिया बुंफावबाय। अनजाग्राफोर थाव आरो दैनि गुबै आत्मिक रहस्यलाय माथो? नोंथाङा बेखौ सैथो बाहायनायनि गेजेरजों माबायदि बोर आरो रैखाथिखौ मोननो हागौ? नोंथाङा आत्मिक जिउनि दावहायाव माबायदि देरहासारखौ मोननो हागोन? बे भिडिअआ नोंथांनो फोरोंगोन आरो नोंनि मेगनखौ बेखेवगोन। नोंथांनि जिउआव सोलायनायखौ लाबोग्रा आरजखौ दिनैनो सोलों। नायबाय थानायावनो भिडिअखौ दानो लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो जेन बे गियाना बयनियावबो सहैयो। आरो नोंथाङा इसोरखौ फोथायोब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव हालेलुया होननानै लिरदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथाङा बेयाव बाइबेलनि गोथौ बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन आरो लोगोसे रादाबफोरखौ मोनगोन। दे अब्ला जोङो बाइबेलनि बे रहस्यखौ मिथिनो थाखाय आवगायलांदोनि। अनजाग्राफोर नोंथाङा गिर्जायाव मानसिफोरखौ गोथार खालामनो एबा अभिषेक खालामनो थाखाय थाव बाहायनायखौ नुबाय जानांगौ। नोंथाङा बेखौबो खोनाबाय जानांगौ दि दैया गोथार एबा अभिषेक खालामनाय आरो बोर होनायनि नेरसोन। नाथाय नोंथाङा माब्लाबा सानदों नामा बे मोननैनि गेजेराव इसोरनि मा सोमोनांथाव गोहोआ थाखोमानानै दं होननानै? अनजाग्राफोर दिनै जों बे गुमुरखौ बेखेवनो थांगासिनो दं। जों बाइबेलखौ गोथौयै नायगोन, गोजाम आरो गोदान रादायखौ नायगोन आरो सोलोंगोन माबोरै इसोरा थाव आरो दैखौ बाहायदोंमोन आरो बियो माबोरै नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जों बाइबेलखौ फरायो अब्ला जों नुनो मोनोदि थावआ मोनसे सरासनस्रा मुवाल' नङा, बेयो मोनसे गोथार खालामनायनि बिजों। बेनिखायनो जाकबनि 5:14 सिरिया ओरैहाय बुङो, सोरबाया जब्रा जादों नामा? बियो मण्डलीनि गागिफोरखौ लिंहरथों आरो बिसोरो फोरबोनि मुङै बिनि मोदोमाव थाव फुननानै आरज खालामथों। अनजाग्राफोर थावआ मोनसे मुवाल' नङा, बियो इसोरनि गोहोखौ दैथायग्रा गारि बायदि। फोथायनायजों बाहायोब्ला बियो सोमोनांथाव खामानि मावो। अनजाग्राफोर गोसोआव दङ ने सामुएलआ इजराइलनि राजा डेभिडखौ माबायदि अभिषेक खालामदोंमोन एबा गोथार खालामदोंमोन? 1 सामुएल 16:13 सिरियाव लिरनाय दं, सामुएलआ अलिभ थावखौ लानानै बिनि बिदाफोरनि सिगाङाव बिखौ अभिषेक खालामबाय। फोरबोनि जिउआ बे दिननिफ्रायनो बिजों थानानै बिखौ दैदेनबाय। अनजाग्राफोर नोंथांमोना बाथ्राखौ बुजिगासिनो दं ने? जेब्ला थावखौ इसोरनि बिथोन बायदि खामानियाव बाहायो अब्लाना आत्मानि बोलोआ बै बेक्तिनियाव फैयो। इसोरा नोंथांनि जिउआवबो बे गोहोखौनो लाबोनो हास्थायो। नोंथाङा बे बाथ्राखौ फोथायो ने? नोंथाङा बै गोहोखौ मोनदांनो थाखाय साखाफारा दंना? अनजाग्राफोर, मानोना बियो गोजाम रदायनिल' बाथ्रा नङा। गोदान रदायावबो थोनहरजानायफोरा बेरामखौ सोखानो थाखाय थाव बाहायदोंमोन। बेनिखायनो मार्कसनि 6:13 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, बिसोरो गोबां बादुवा जिउफोरखौ होखारबाय आरो गोबां रग जानायफोरखौ थाव फुननानै सोखाबाय। बेनि माने थावआ बेबायदि मुवा जेराव जिसु ख्रिस्टनि सायख'जानाय सेलाफोराबो बाहायदोंमोन आरो दिनैसिमबो बे थावआ गोहोम खोख्लैनो हायो। दा बेखिनियाव मोनसे सोंलु बेरखाङो, थारैनो दैनि रहस्यलाय मा मारथो? मा दैयाबो माबा मोनसे साधारन मुवायानो ना माबा मोनसे सोमोनांथाव बोलो दं? अनजाग्राफोर, बाइबेलाव दैया खालि लोंनायनि थाखायल' नङा, दैया इसोरनि बोर आरो सुस्रांनायनि मोनसे नेरसोनबो। अनजाग्राफोर नोंथांमोना गोसोआव दङना जेब्ला इसोरा इजराइलारिफोरखौ फाराव राजानिफ्राय सख'नानै लानानै फैदोंमोन आरो बिसोरखौ बालाहामा फारसे लानानै थांदोंमोन, अब्लाना बिसोरो गांनायजों थैनो गोनां जादोंमोन। अब्लाना इसोरा मा मावखो बेखौ जोङो ओंखारलांनायनि 19:6 सिरियाव मोननो हायो। बेवहाय ओरैहाय बुंदों, आङो नोंनि सिगां थांनानै सिनाय हाजोनि थाइसे गेदेर अन्थाइनि सायाव गसंगोन आरो नोङो बि अन्थाइयाव बुमारनो बि अन्थाइनिफ्राय दै बोहैगोन आरो बेखौनो मानसिफ्रा लोंनो मोनगोन। मा नोंथाङा बे जाथायनि सायाव थर खालामदों ने? दैया मोनसे मुवाल' नङामोन, नाथाय बियो इसोरनि गोथां दैमोन जाय दैया मानसिफोरनो जिउ होदों। गोदान रदायाव जों नुदों जिसुआ दैनि गोनांथिखौ फोरमायदोंमोन। जहननि 4:14 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, नाथाय आं होगोन दैखौ लोंग्राहा गांथारनाय नङा, बे दैया बिनियाव गोथांनि दैमु जागोन आरो बिनो जोबनो गैयै गोथांखौ होगोन। दानाब्ला बाथ्राखौ एसे साननानै नायदो, दैया जुदि एसेबां गोनांथिब्ला अब्ला बेखौ नोंथाङा आरजनि गेजेरजों सैथोयै बाहायनो रोंदोंना? नोंथाङा माब्लाबा गावनि न'खौ दैजों अभिषेक खालामफेरदों ने? नोंथाङा माब्लाबा दैखौ जिसु ख्रिस्टनि मुङै गोथार खालामफेरदों ने? आरो बे दैखौ नोंथांनि न'खराव माब्लाबा सारफेरदों ने? जुदि मावफेराखैब्ला जानो हागौ नोंथाङा इसोरनि गिदिर बोरनिफ्राय
गोजान जानानै दं। दानाब्ला नोंथाङा सानदों जानांगौ, जुदि थावआवबो बोलो दङब्ला आरो दैयावबो बोलो दङब्ला अब्ला मा जागोन जेब्ला जों मोननैखौबो लानानै जुदि आर'ज खालामोब्ला। बाइबेलाव जोङो मोनसे सोमोनांथाव जाथायखौ मोननो हायो। बे जाथायानो जादों एलिया नाबिया कार्मेल हाजोआव बाल मोदायनि नंखाय नाबिफोरजों मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन। एलियाया बैयाव इसोरनि बोलो आरो गोहोखौ लाबोनो थाखाय मोनसे बिधि बानायबाय आरो बेबायदि मोनसे फोथायथाव जायै खामानि मावबाय। सेथि राजानि 8 बालाब 33 सिरिनिफ्राय 38 सिरियाव जों बे जाथायखौ मोननो हायोदि बानायनाय जि बेदि दङमोन बै बेदियाव एलियाया दै लुहुबाय आरो बेदिनि सोरगिदिं गासैयावबो दैयानो दै जाबाय आरो बेनि उनाव एलियाया आर'ज गाबनायसै आरो बिनि उनाव मा जाखो? अब्लाना इसोरनि अरा फैबाय। बुलि होनाय बेदर, बन, अन्थाइ, हा गासैबो हांगार जाबाय आरो बेदिनि सोरगिदिं थानाय दैयाबो रानजोब्बाय। अनजाग्राफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिबाय ने? दै आरो आर'जनि खौसेथिया इसोरनि अरखौ लानानै फैबाय। बेनिखायनो नोंथांनि जिउआव थाव आरो दैखौ लानानै फोथायनानै जुदि आर'ज खालामोब्ला अब्लाना इसोरनि बोलोआ नोंथांनि जिउआवबो नुजाफैगोन। माखासे मानसिफोरा सानोदि थाव आरो दैया खालि धोरोमनिल' मोनसे नेमखान्थि होननानै, नाथाय बाइबेला जोंनो फोरोङोदि जे बेखौ जोङो सैथोयै बाहायनो रोङोब्ला जोङो इसोरनि बोर आरो इसोरनि बोलोखौ गेवनायखौ जों मोननो हायो। फै दानाब्ला जों नायदोनि जिसुआ थाव आरो दैखौ लानानै माबायदि खामानिखौ मावदोंमोन। बाइबेला जोंनो बुङोदि जे जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा माबायदि थाव लानानै बेरामफोरखौ सोखादोंमोन। मार्कुसनि 6 बालाब 13 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, बिसोरो गोबां बादुवा जिउफोरखौ होखारबाय आरो गोबां रग जानायफोरखौ थाव फुननानै सोखाबाय। बे बाइबेल सिरिनि ओंथियालाय माथोनो? बेनि ओंथियानो जादों जाहैबाय, नोंथांनि न'खराव जुदि सोरबा बेराम जादोंब्ला, जुदि माबा मोनसे जेंनायाव सैसोनांदोंब्ला, जुदि गाज्रि जिउफोरजों बेंखन जानानै दङब्ला अब्लाना नोंथाङा जिसुनि मुङै थावखौ अभिषेक खालामनानै लादो आरो नोंथाङा सोखाजानायखौबो मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, थावआव जेबो सक्ति गैया एबा बोलो गैया। अदेबानि जेब्ला नोंथाङा फोथायनानै जिसुनि मुङै बेखौ बाहायगोन अब्लासो थावआ बेसेन गोसा, बोलो गोनां, बोर गोनां जायो। बाइबेला जोंनो फोरमायोदि एबा फोरोङोदि जे बबेबा जायगाया जुदि गोथार गैयै जानानै थायोब्ला अब्लाना बै जायगाखौ दैजों गोथार खालामनाय जायोमोन। बिसान बिजाब 8 बालाब 7 सिरिया ओरैहाय बुङो, बिसोरनियाव गोथार दैखौ सारस्रिनानै होदो, अब्लानो बिसोरो हुदाबादि गोथार जागोन। मा नोंथाङा मोनथिगौना बेबायदि खामानि मावनाया दिनैबो खामानि मावो होननानै? नोंथांनि न'खराव असान्ति जानानै दं होननानै नोंथाङा जुदि मोन्दांथि मोननो हादोंब्ला, जाफेरै जाथायफोरा जागासिनो दङब्ला, नङाब्ला आत्मिक बाधानि खामानि जागासिनो दङब्ला, अब्लाना नोंथाङा जिसु ख्रिस्टनि मुङै दैखौ गोथार खालामनानै नोंथांनि न'आव सारनो नांगौ। अनजाग्राफोर, नोंथांमोना बे बाइबेलनि बाथ्राखौ बुजिगासिनो दं ने? थाव आरो दैखौ खौसेयै बाहायनानै एलियाया इसोरनि बोलोखौ नुजाहोदोंमोन। दानाब्ला सोंलुआ बेसोदि नोंथाङा बेखौ नोंथांनि जिउआव बोरै मावनो हागोन? दा आं नोंथांनो मोनसे आर'ज बुंनो थांगासिनो दं, जायहा बाइबेलनि बोसोन खान्थिफोरनि सायाव बिथा खालामनाय आरो जायहा नोंथांनि जिउआव इसोरनि बोर लाबोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि न'आव गोजोन लुबैयोब्ला गिबियाव गिलाससे दै ला, बेनि उनाव फोथायनानै आर'ज गाब। ओ इसोर जिसु ख्रिस्ट, नोंनियाव सानथ्र'हायै गोहो दं, बोलो दं। नोंनियाव बेरामफोरखौ सोखानो हानाय गोहोआ दं। नोंनो गासैबो बोरनि फुंखा। बेयावखाय बे दैखौ गोथार खालामदो, बे दैखौ अभिषेक खालामदो, बे दैयाव बेराम सोखानो हानाय गोहोखौ हरदो आरो गासै मोदाय सैतानफोरखौ होखारनायनि सक्तिखौ दोनदो जिसुनि मुङै, आमेन। अनजाग्राफोर, दा बे दैखौ नोंथांनि न'नि फारब्रैबो खनायाव सारना हो आरो फोथायदि बेयाव इसोरनि बोर फसंगासिनो दं होननानै। नोंथाङा जुदि बेराम जाजानानै दङब्ला एबा गुबुनखौ सोखानो हास्थायदोंब्ला मोनसे खुरैयाव अलिभ थावखौ लादो, नङाब्ला बेसर थावखौ लादो आरो बै थावआव आखाइखौ दोननानै आर'ज खालामदो। ओ फोरबु, बे थावआ खालि थावल' जानानै दाथाथों, नाथायब्ला नोंनि बोर आरो नोंनि गोहोखौ लाबोग्रा लामा जाथों। जेब्लानो बे थावखौ जायनो फुननाय जायो बियो जेन सोखाजानायखौ मोननो हायो, जिसुनि मुङै, आमेन। बिनि उनाव बेरामि सुबुंनि खर'आव थावखौ फुनदो आरो बुंदो, जिसुनि मुङै गाथोंसै, जिसुनि मुङै सोखाजाथोंसै, बेबायदि होननानै बुंदो। नोंथाङा जुदि न'खरनि रैखाथिखौ नागिरदोंब्ला मोनफ्रोमबो दरजानि गोजौआव थावखौ एसे एसे फुन आरो फोथायदो इसोरनि रैखाथि होनाया बे न'आव दं, बे न'आव थाबाय होननानै। आरो बिनि उनाव आर'ज खालामदो, ओ इसोर, जेरैहाय नोङो इजराइलारिफोरखौ मिसर हादराव खैफोदनिफ्राय रैखाथि होदोंमोन, बेबायदिनो आंनि न'खरखौबो रैखा खालाम। सैताननि मोनफ्रोमबो थांखिफोरा देरहानो खाबु दामोनथों, जिसुनि मुङै, आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखौ बुजिनाया जोबोद गोनांथार दि जेब्ला जों बाइबेलाव थाव आरो दैनि सोमोन्दै फरायो अब्ला बियो बायजोनि बाथ्राफोरल' नङा,
नाथाय बियो आत्मिक महरै मोनसे गोख्रों हाथियारबो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहननि 7:48 सिरियाव ओरैहाय बुंबाय, जायहा आंखौ फोथायगोन बिनि गोसो सिंनिफ्राय गोथां दैनि दैमुआ बोहैबाय थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ बुजिगासिनो दं ने? जिसुआ बुंदों दि जेब्ला नोंथाङा इसोरनि बाथ्राजों थाबायो अब्ला नोंथांनि सिंनिफ्राय दैनि फुंखाया ओंखारो। अदेबानि जेब्ला नोंथाङा इसोरनि बाथ्रायाव थाबायो, आरज खालामो आरो थाव आरो दैखौ मोजाङै बाहायो, अब्ला नोंथांनि जिउआव आत्मिक गोहोआ बांहैयो। दा नोंथाङा बुजिबाय जिसुआ गावखौ मानो जिउनि दै होननानै बुंदों। दा आं नोंथांनो थाव आरो दैनि आरजनि देरसिन गुमुरखौ खिन्थागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउआव आध्यात्मिक गाग्लोबनायखौ मोनदांदोंब्ला, जुदि नोंथाङा मोनदांदों दि सोरबाया नोंथांनि बेरेखा माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों, जुदि नोंथाङा गियो, जुदि नोंथाङा माबा मोनसे गाज्रि जाथाय जानो गियो, अब्ला नोंथाङा बे आध्यात्मिक हाथियारफोरखौ मोजाङै बाहायनो हागोन। जेब्ला नोंथाङा मोनदांनो हायोदि सैताना नोंथांखौ गाग्लोबगासिनो दं, अब्ला नोंथाङा हराव उन्दुनायनि सिगां नोंथांनि खर'आव एसे बिबांनि थाव फुन, गावनि आखाइखौ दैखां आरो आरज गाब, हे इसोर, आं बे थावखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आंनि खर'आव फुनबाय। बे थावल' नङा, नाथाय नोंथांनि गोहोजों बुंफबनाय अभिषेक। आं बेखौ दांनाय लोगो लोगो सैताननि गासैबो साननायफोरा जोबस्रांलांगोन आरो आं नोंनि गोथार आत्माजों आबुं जागोन। आमेन। आरो बिनि उनाव गितफोरनि 23 नम्बरनि 5 सिरिखौ फरायदो। नोङो आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थुरसिखौ बबाय। नोङो आंनि खर'आव थाव फुनबाय, आंनि खुरिया बुंफावबाय। जेब्ला नोंथाङा मोनदांनो हायोदि नोंथांनि न'आव गाज्रि गोहोफोर दं, अब्ला गोगो दै ला। बिनि उनाव जिसुनि मुङाव फोथायनानै आरज खालाम, ओ जिसु, बे दैखौ गोथार खालाम आरो बे दैयाव नोंनि गोहो बोलोखौ हरदो, जिसुनि मुङै। आमेन। आरो बिनि उनाव थावखौबो आखायाव लादो आरो थावनि थाखायबो आरज गाबदो। जिसुनि थैजों आं मोनफ्रोमबो जिनज्रिखौ सिफायो। दायो आं उदां जाबाय, जिसुनि मुङाव। आमेन। बेनि उनाव जेसायानि 10:27 सिरिखौ फरायदो। बे दिनाव बिनि बिबाना नोंसोरनि फाफ्लिनिफ्राय आरो बिनि जुंगाला नोंसोरनि गोदोनानिफ्राय बोखारजागोन आरो मेजेमा बारा जानायखाय बिनि जुंगाला बायगोन। अनजाग्राफोर, बे आरजआ बेसेबां गोहोगोरा बेखौ नोंथाङा मोनदांनो हायो ने? बिदा फंबाय आरो बिनानावफोर, बाइबेला जोंखौ मिथिहोयो दि इसोरनि गासैबो गेदेमा सिबियारिफ्रा थाव आरो दै बाहायनानै सोमोनांथाव खामानि मावदोंमोन। एखे बेबायदिनो दिनै साफ्रोमबो फोथायारिफ्रा बे खामानिखौ मावनो हायो। इसोरा जोंनो बे सुबिदाखौ होदों, इसोरा जोंनो बे हाथियारखौ होदों। दा बेयावहाय जों बेखौ बाहायनो रोंनो नांगौ आरो बे बिसयाव अलरेडि आं सिगाङावनो बुंबोजोबखाबाय। अनजाग्राफोर, नोंथांनो बे हाथियारखौ होनानै होदों, दा बेयावहाय बे हाथियारखौ मोजाङै बाहायदो। दे अब्ला भिडिअखौ फोजोबनोसै। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंदोंब्ला कमेन्टआव प्रेज द लर्ड होननानै लिरदो आरो लोगोसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ। इयुनाव लोगो मोनफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड।